बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशनजों खुंजानाय बे बाथि जा बर' फिल्म एवार्ड होनायनि हाबाफारि आं से मोनबोदोंमोन बिनि आगोलावबो आं खनसे थादों नाथाय बोसोरफ्रोमबो एसे जौगासिन लांबाय थादों इमप्रुभ जालांबाय थादों अफकर्स आं गासैबो सावथुनफोरखौ नायनो सम मोना बा नायनो खाबुबो मोना नायजोबनाय जाया थेवब्लाबो स्टेन्डार्डफ्रा एसे जौगादों बेखौ जों बुंनो हायो आं बेखौ खावलायनो लुबैगोन जे सावथुनफ्रा मानसिनि रंजानाय होनायनि थाखायल' दाजाथों मानसिनि रंजानो होनायजों लोगोसे जाहाथे मोजां बोसोनफोर होनो हायो गावनि समाजखौ फोसाबनायनि बेलायावबो खामानि मावनो हायो आरो लोगोसे जोंनि जौगाबोनाय सेंग्रा सिख्लाफोरनोबो लामा दिन्थिनो हायो आरो बेजों लोगोसे जोंनि गुबै जिथु हारिमुखौ फोथांना लाखिनायाव जाहाथे मैखोमै जेब्लाबो बिबानखौ बांस'ना लाबाय थानो हायो आरो बेखौ खावलायो लोगोसे बर' सावथुना बै समनिफ्राय जागायनानै जेराव आबुंना गिबि आगान होजेनदोंमोन फाव खालामनायनि बेलायाव बै समनिफ्राय जागायनानै आथिखाल समसिम माबायदि ओरै साबना हामदा सोलायदों जाय आब'आ नोंथाङाबो मोनबोदों नोंथांनि मोन्दांथिनिफ्राय रोंगौथिनिफ्राय माबोरै बेथ' आरो समजों लोगोसे गासैबो सोलायखायो समजों लोगोसे गासैबो साबसिनाव हामसिन जालांखायो जों जेब्ला 1987 मायथाइयावहाय बर' फिल्मनि शुटिं खालामनो थांदोंमोन बे समाव इभेन शुटिं खालामनो मोननायाबो माने एसे जेंना गोनांमोन जों जेब्ला गामियावहाय गारि सारि लानानै शुटिं खालामनो थांदों खायफा गामियाव जोंखौ हाबनोबो होबावाखै बेबायदि अबस्थामोन खिन्थु दिनै जों नुबाय जे गासैबो रायजो राजाया बजबनानै लाबाय बेनिखाय बे मोजां खोथा दुखु खस्थ'आ जेरावबो थायो खिन्थु खस्थ' खालामनानै जोंनि बर' फिल्मखौ एसे गुवार फोथाराव लाङोब्ला मोजां मोनगोन होननानै आं सानो खारन बर'नि गेजेरावल' जाहाथे थाया जोंनि अडियेन्सआ जाहाथे बर'ल' जानाय जाया टारगेटखौ नेसनेल इन्टारनेसनेल लेभेल बा जोंनि रिजनेल लेभेल बेफोरावबो लांनो नाजानाया मोजां खारन फिल्मनि गेजेरजों जि मेसेज होनो गोसो बेखौ जोङो जायखिजाया रावावब्लाबो होनो हायो बेवहाय बर' सिनेमाखौहाय खालि बर'लेण्ड एरियानि जा अडियेन्स नायग्राफोर बेखौ थांखियालासिनो रिजनेल नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलावबो जाहाथे थांनो हायो खारन बिनि बिदिन्थि दंखायो बर' फिल्मा अलरेडि इन्टारनेसनेल लेभेलाव थांबाय नेसनेल लेभेलाव थांबाय देग्लायथ' जोंनि गराय फाख्रिया नेसनेल लेभेलाव बेस्ट फिल्म एवार्डबो मोननो हादों कलकाता इन्टारनेसनेल फिल्म फेस्टिभेलावहाय स' इन्डियानि गासै तेलेगु तामिल बा बेफोरबादि बेंगलि हिन्दी गासैबो फिल्म माने रावनि फिल्मखौ बिट खालामनानै बर' फिल्म मोनसेया बेस्ट फिल्म एवार्ड मोननो हादों स' एभरिथिं इज पसिबल बेवहाय क्वालिटिखौ एसे नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलावहाय कम्पिटिसनाव थांनो हानाय बादि खालामनानै आवगायलाङोब्ला साबसिन मोनगोन फालांगियारि बिथिङाव बर' सावथुना एसे हेंथा नुनाय मोनो बे बिथिङाव नोंथाङा मा खालामो बे नंखागौ जोंबो फिल खालामो दा बेनिखायनो बेसेबां दिन आरो पर्दा सोंनानै गामि गामि दिन्थिबावनो बेवहाय सोरखारनि साइडनिफ्रायबो गभर्नमेन्टनि साइडनिफ्रायबो मिनि सिनेमा हलफोर बानायनो नांगौ आरो आं बेखौबो खावलायगोन सेम टाइम जे जोंनि बर' हारिनि गेजेराव एसे थाखा फैसा गोनां मानसिफोरा गावबा गावबो प्राइभेट सिनेमा हलफोर बानायनो हायो जे बेबो मोनसे बिजनेस दा जों नुयो आसामावहाय जे गासैबो सोरखारि हल नङा बेवहाय फिल्मखौ बेबो मोनसे डेभेलप खालामनायाव बिहोमा होनाय जागोन आरो रायजो राजानो दिन्थिनो हानायनि मोनसे खाबु होनाय जागोन जिखुनु समावनो अखा बांखाजों जुजियालासिनो नायनो हानायनि खाबु होनाय जागोन जोंहा ओरैबायदि जायो जे देग्लायथ' मोननै मोनथाम फिल्मा जि खालि प्रिमियार श' ओइ खालिनो अखा बांखा फैनानैहाय पेन्डेल बायगुलायनानै दिन्थिनो हायै अबस्थाबो जादों स' बोथोरनि सायाव सोनारनानैसो दिन्थिनो गोनां जायो बेवहाय बेफोरबायदि जेबो जेंना जाहाथे जाया बेवहाय सोरखारा 50% जुदि
बेबायदि मिनि सिनेमा हलफोर लुनानै होयो नट अनलि इन टाउन एरिया बाट जोंनि एसे फिसा फिसा सेन्टार जायगाफोर दङ बेफोरावबो लुनानै होनांगौ आरो सोरबा गोसो गुदुं थाखा फैसा जानाय जोंनि बर' सुबुंफ्राबो बेखौ इनिसियेटिभ लानानैहाय फिसा सिनेमा हलफोर लुनानैहाय बे जिथु आंखाल बेखौ सुफुंनो हायो जासिगोन दे जासिगोन दे बांद्रायसो जाबाय मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स बेखेवदों बे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं OT टेक्निशियान ICU टेक्निशियान रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन